गुड इभिनिं गासैखौबो मोनाबाबो लाइभ फैनाय जाबाय गोबाव समनिफ्राय मा खबर आसा खालामो गासैबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ इसोरनि अननायाव दायो मोनाबाबो लाइभ फैनाय जाबाय आरो एसे रायज्लायनो लुबैनानैहाय हेल' हाय गोबां मानसिफ्रानो सोंहरबाय थादों दिनैहाय माखासे प्रडाक्टनि बारैयावहाय मोनगोन ना मोनला होननानैहाय हेल' बाजै हाय दिनै ब्लेक कब्राफोरखौ मोनो ना मोना माखासे मुलिफोरखौहाय मोनगोन ना होनना सोंहरबाय थादों आङो गोबाव सम जाबायमोन भिडिअ लाबोनो हायैया माने माखासे बेस्थ'नि थाखायहाय दिनैहाय गोबां मानसिफ्रानो रिजाल्टबो सोंहरदों दिनै रिजाल्टखौ आंजों पार्सनेलि रायलाय सोर सोरनोहाय ब्लेक कब्रानि रिजाल्ट नांगौ नाइट विनारनि नांगौ गल्ड ब्लेडार स्टननि नांगौ आङो होगोन सानसेबाबो आङो रिजाल्टखौहाय होगोन दिनै SMS आरि आं गासैखौबो डिसप्ले खालामजोबगोन नाथाय टाइम मोनैनि थाखायनो आङो होनो हायाखै बिराद बेस्थ' जानानैहाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दं मोजाङैनो जानानै थांबाय बैसागुआबो दिनै आंनि माखासे गोदान प्रडाक्ट दंबावो दिनै आं एसे इन्ट्रडाक्सन होनो सानदों जायफ्रानाखि प्रडाक्ट नांगौ दिनै आंनि ब्रान्सबो दङसै बङाइआवहाय निउ बङाइआवहाय खुलिनाय जासिगोन नै दा बावैसोनि उनावनो जायफ्रा आंनावहाय फैनो गोजान मोनो बिसोरो लानो हागोन आरो नै ब्लेक कब्राया दाबो एभेलेबेल मोनगोन नै दाबो एभेलेबेल दाबो अल इण्डिया साप्लाय हरगासिनो दङ सोर सोरनो नांगौ आंखौ कन्टेक्ट खालामनो हागोन एबा न'आवहाय लांफैनो हागोन दिनै आंनि एड्रेसखौहाय आङो होखानोसै उगुरि हस्पिटालावहाय आरो खनसेबाव दिनै गोबां मानसिफ्रानो कनफिउस जायो आंनि एड्रेसफोरखौ उगुरि हस्पिटाल चिरां डिस्ट्रिक्ट दिनै जायफ्रानाखि आंखौहाय लोगो लानो फैयो दिनै इन्ट्रेस्ट दङ बिसोरो फैनो हागोन आरो मानो होनबा आं हस्पिटाल कवाटारावनो थानाय जायो नैबे ब्लेक कब्रा नै आरो नाइट विनार दंबावो सेम बिदिनो गासैबो सेम खिन्थु नामाल' चेन्ज आयरन प्रडाक्ट दिनै बे प्राइसआबो एखेयानो दिनै नोंसोरो लांफैयोब्ला 1100 ओमफ्राय बाय पस्टजोंबा 1300 लानाय जायो बिनि गेजेरावनो दिनै गोबां लायोब्ला माने एसे डिसकाउन्टबो दं आरो दाख्लि पिम्पल्सनि लायनो थांदोंमोन फनखौनो बायसो थादों सरि फुंखा बिनानाव दिनै माने बे फन दानहरबाय थानाया माब्लाबा समाव आङो डिलिभारि रुमफ्राव थायोब्ला आङो फनखौ रिसिभ खालामनो हाया दिनै सोरबाया रिसिभ खालामोब्ला बेफोरबायदि दाना हरो माब्लाबा समाव बेफोरबायदिनो आं बेस्थ' जायोबा मबाइलफोरखौ गालाङोब्ला माने फिसाजोआ पिकआप खालामनाय जायो बे दानहरबाय थायो आरो बिदि जायो पिम्पल्सनिबो गोबां रिजाल्ट दङ दिनै निस्सय गोबां मानसिफ्रानो रिजाल्टखौ मोनबाय आरो नानेखानिबो दङ दिनै सैथो खोथा दिनै गोबां मानसिफ्रानो रिजाल्टखौ मोनदों बेखौ आं बुंनो हायो आरो नैबे दायो बे टिजि केयार नै हाथाइनि जोङो ओरैनो कलगेटफोरखौ जोङो गोबां बाहायो बाजारफोरनि केमिकेल्स गोनांफोरखौ नाथाय बियो बिराद गिदिरनै गोबांबो थायो नाथाय बेखौ लायोबा हाथाइ एम्फौफोरबो जाया आरो हाथाइफ्राबो बेफोरबायदिनो नरमफ्राबो मोजां जायो हाथाइ एम्फौफ्राबो जानो हाया हाथाइनि थै गनायफ्राबो खम जालाङो आरो बेजों लोगोसे दस्रा दंफादेरबावो माखासे मुलिफोर बेफोरखौबो आं हरो आरो माने कन्डिसनखौ नायनानै बेमारफोरखौ नायनानै बेनि प्राइसआनो जादों अनलि 110 टुथ गाम केयार 110ल' ओमफ्राय आङो बे हिन्जावफोरनिया नै दायो कालारा दस्रा सोलायबाय जायफ्रानाखि हिन्जावफोरनि प्रब्लेम ब्रेस्टनि प्रब्लेम साइज फिसा एबा साइज अभार साइज बिसोरनि थाखाय हरनाय जायो मानो होनोब्ला गोबां मानसिफोरनावनो बेफोरबायदि प्रब्लेम थायो स' बिनि थाखायनो माने हरनाय जायो आरो नै हिन्जावफोरनि दानि गोदान माबाया मुलिया ब्रेस्ट टनार बिराद मोजां खामानि केपसुला माबायदि जानांगौ आं खोन्थाखानोसै दिनावहाय गरसेल' मामि प्लिज डन्ट मेक नयस मा केपसुला दिनावहाय गरसेल' ओमफ्रायहाय मासाज खालामनांगौ 20 मिनिट्स दिनावहाय खननै आरो
Thank you so much. जायखि गासै प्रडाक्टआबो दासिमहालागै रिजाल्टआथ' फैगासिनो दङ रिजाल्टआ मोजाङानो ओमफ्राय नै जायफोरहानाखि सुगार दङ निम केरेला जामुन केपसुलफोरबो दङ नाथाय बेबो बिराद मोजां खामानि होयो जायफोरनाखि हाई सुगार अभार बिसोरनो आङो हरनाय जायो नै निम केरेला जामुन बिराद मोजां आरो दिनै जायफोरानाखि इनसुलिन लानो गोनां जादों बिसोरनि थाखायहाय ओमफ्राय जायफोरानाखि उदैनि प्रब्लेम दङ बेफोरबायदिनो गेस्ट्रिक प्रब्लेम लिभारनि प्रब्लेम नै जायफोरानाखि लिभारनि प्रब्लेम दङ फायखाना मोजां जाया हजम जाया फायखानायानो क्लियारानो जाया बेफोर उदै साख्रेबबाय थायो बेफोरो नै अर्डार खालामनो हागोन अनलि बेहाय माबाल' प्राइसआ 400 बाय पस्टजोंबा एसे बारा जागोन अल इण्डिया हरखायो दिनै मोनसेयावनो आरो ओंखाम जानो हायैफ्रा जानो हागोन दिनैहाय गोदखो मोनबाय थायो जेब्लायबो गोदोनाफ्रा आलौबाय थायो माब्लाबा समावहाय एसे फानलु गोसा जाब्लानो बेफोरनि थाखाय बिराद मोजां आरो जायफोरनाखि ओंखाम जानो हाया बिसोरनि थाखाय बे आरो नै जायफोरनाखि बेफोरबायदिनो दुरबल जायफोरनाखि दुरबल हौवाफ्रानो जा हिनजावफ्रानो जा नै बिराद मोजां बे हाफ किल' बियो बिनि प्राइसआ जाहैबाय 1500 बे हाफ किल' बिराद मोजां रिजाल्टआथ' बिराद मोजां आरो बियो माने जायफोरनाखि दुरबल ओंखाम जानो हाया बेफोरनि थाखाय गोबां दङ आरो जायफोरानाखि गथ' मोनाखै दिनै गथ' मोननायनिबो रिजाल्टआ फैबाय 100% दङ जायफोरानाखि गथ' मोननो थाखायहाय कसिस खालामदों गाइड प्रब्लेम दङ निस्सय नोंसोरो आंखौ कन्टेक्ट खालामनो हागोन नोंसिनि कन्डिसनफोरखौ सन'ग्राफिफोरखौ नायनानै आङो हरनाय जागोन आरो जायफ्रानाखि बगास्राब हारि जायो बेफोरबायदिनो पिरियडफ्रा क्लियार नङा पिरियड जानाय समाव उदै सायो पिरियड जानाय समाव अननानै नोंसोर आंखौ कन्टेक्ट खालाम डक्टरनाव थांनानैबो जुदि मोजां जायाखैब्ला आंनि प्रडाक्ट बाहायनायनो हागोन आं रावखौबो बुङा जबरदस्ति बाहायनानै नाथाय बाहायनायनो हागोन आरो जायफ्रानाखि नै एलार्जि दङ जायफोरानाखि एलार्जि दङ माननाय दङ बेफोरबायदिनो गोदोनाफ्रा बेफोराव लुय मानबाय थायो बिसोरनि थाखाय बिराद मोजां नैबे प्रडाक्टआ जायफ्रानाखि एलार्जि गोनां दिनै खुरबानो बुग्ला जायो बेफोर मामि प्लिज गथ'फोर दङ ना एसे गथ'फ्रा दावराव खालामो आरो बिराद मोजां बियो बे प्रब्लेमनि थाखायहाय दिनै गोबां मानसिनावनो एलार्जि जायो बिसोरनि थाखाय आरो नै बे खानायनि थाव जायफोरहालागै खानाय गयो बेफोरबायदिनो थिगसे खानाय गयो बिसोरनि थाखायहाय नोंसिनि खानाया माब्लाबाबो ओइ फिसाफोर गथ'फोरा थाव नैबे खानायनि थाव निस्सय नोंसोरो रिजाल्टखौ 100% मोनगोन फार्स्टआव खानाया गग्रोगोन जेब्ला बाहायो होमब्ला आइफा जायफोरानाखि खानाया गयो बिसोरनि थाखाय आरो बिराद मोजां बे खानाया माब्लाबाबो गनाय नङा बेखौ बाहायोब्ला बेनि प्राइसआनो जाहैबाय अनलि 500 बेखौहाय गोबां मानसिफ्रानो लांफैबाय रिजाल्टआ बिराद मोजां बिनिबो दङ आङो मालाबा जुम कल लाबोगोन भिडिअ कल नै जायफोरनाखि खानाय गगानायनि मुलि नांगौ नै बेयो फायथ'ग्रा जायफोराखि प्रब्लेम दङ दिनै गथ' मोना दिनै टाइमिंफ्रा बाराया टाइमिंफ्रा खम बिसोरनि थाखायहाय आरो हौवाफोरनि थाखायहाय जायफोरानाखि मेल सेक्सुयेल डिसफांसन दङ प्रब्लेम दङ बिसोरनि थाखाय आरोखि गासैखौबो बेहाय बेनि प्राइसआनो जाहैबाय 1500 लांफैयोब्ला 1500 प्राइसखौबो खोन्थाना होनाय जाखाबाय आरो गोबां मुलि दंबावो लोगोफोर दिनै ओमफ्राय जायफोरनाखि निसा बाहायो ड्राग्स जौ गान्जा बिसोरनि थाखायहाय नै
बेसे मोजां बे मुलिया उइदिन 3 daysआवनो रिजाल्ट सानथामनि गेजेरावनो रिजाल्ट जायफोरानाखि जौ फाग्ला बेफोरबायदिनो सानफ्रोमबो लोंबाय थायो न'खराव असान्ति उपद्रब बे जेबो साइड इफेक्ट गैया बेयाव जेबो साइड इफेक्ट जाया बेखौ बाहायनो हागोन मोजां मोनदों दायो मोजां मोनदों